फिसा हिन्जावफोर बिलाइनायाबो अन्दरमहलाव हाबनो मोना नालाय बै अखङाव संनानै खावनानै जुथा फैथा गाननानै सोरबा फिसाफ्रा फिसौफ्रा संनानै खावनानै जालांबाबो बै साहानि जोंनि दानि गोनोखो मुगानि अन्दरमहल गोदाननि दावदाबा आखाइ साया हरबाय थानोसै आरो मा बोसोर नांखालनां आंखौ दिनै बे ओंखाम गोरलैनि मुंजों दिनै मानो होनाय जायो होननायखाय बेखौ आङो दिनै बाथौ अजा जानानै दिनै बिजनि जिल्ला गुदि बाथौनिनो अजा आफादनि आफादगिरि बिबानखौ लानानै मेंनो रोङै दिनै बानो रोङै जिउ मोदोमखौ सोलिनानै आफा बोराइ बाथौनि बोसोन बायदियैनो जोंनि बर' समाजनि गोदो गोदायनिफ्राय आबै आबौमोनहा जोङो दिनै आबादथिलियाव आबाद मावनानै दिनै गायबाय फुबाय दिनै बेखौनो जोङो सोरबाबा साख्रि बाख्रि मावग्राया मावबाय सोरबाबा बेबसा बानिज्य खालामग्राया खालामबाय आरो सोरबाबा सान्दुं अखा आबादथिलियाव आबाद मावबाय नै बेफोरखौ जाग्रा लोंग्रा जोङो आफा बाथौ बोराइनो दिनै जोंनि गोदो गोदाय आबौ आबौमोननि बोलि बदानजों दिनै माइरं गोरलैखौ थुलुंसि देबिनि बिलाइजों सिफ्लेनानै सनानि लाइजौलाय बनानै आफा बाथौ थानसालिखौ गोदानै साननि बान्दोसे अरनि बान्दोसे हानि बान्दोसे दैनि बान्दोसे अख्रांनि बान्दोसे बेजों लोगोसे फेरेंगा लानजायाव दिनै खुनखौ फाखरिया खावखानानै आलो आलो दैसानि दै गोथारखौ लिरस्रांनानै आफा सिजौ बोराइ सिजौ बुरैजों लोब्बा लानाय 16 जरा खुन्थियाजों अन समायना रमायना लारि लारि बिमा बैसोमुथियाव आलि होनानै जोंमा जोंथि आलारि बाथिखौ फोजोंनानै दिनै सनानि फाथलि बनानै गय जरा फाथै जरा गय खिलि फान खिलि दिनै फोथारनि बा दुब्लिबारिनि आबाद मावजेननाय माइ माइरंखौ दिनै लखि खालामनानै दिनै प्रसाद होनानै लारि लारि होनानै जोंमा जोंथि आलारि बाथि फोजोंनानै बेजों लोगोसे आफा बाथौ बोराइनि दिनै आगगिबि सोरनिबा न'खराव न'मा न' थायो सोरनिबा न'खराव आफा बाथौ बोराइजोंनो आलि थायो बियो सोर थायो दिनै बर' बोराइनि नियम निथिजों गोदोनिफ्राय सोलिबोनाय जोंनि बिजनि हालाम चिरां डिस्ट्रिक्टनि बे सुबाइजार ओनसोलनि दिनै बाथौ सिबियारिफ्रा न'मा न'आव संराजा संरानि थायो बियो मानि थायो नोजोर होग्रा दिथो होग्रा बेंग्रा नायग्रा गथाय दिथोबाद नोजोरबाद गोदो गोदायनि आबै आबौमोनहा बिहामजोखौ होनोमोन फिसाफोरखौ नै फिसाफोर दाउखा साबना लांगोन सिला साबना लांगोन नोजोर बार हो दिथो बार हो ओरै होननानै सल'बाथाजों बेनो जोंनि गुदि बाथौनि आसार बिसारजों दिनै बाथौ अजाफ्रा मुल मन्त्र गायनानै बेखौ अन्दरमहलाव दरख' मोखां सेरजों बेखौनो आफा बाथौ बोराइनाव आसार बिसारखौ होग्रोनानै अन्दरमहलाव बेखौ दिनै फुजिग्रोनाय जायो आरो मा दा बियो दाउला जायो रेबें रेबेंनो बेखौ होखांनानै बेजों लोगोसे मोनसे जोंहा गोदोनिफ्राय सोलिबाय थानाय बर' हारियाव सोरनिबा न'खराव देब देबि धन सम्पति बेंग्रा नैबे दिनैनि न'खराव बिमा आइलोङा गेलेनानै दिनै फोथाराव खेथि बाथि मावनायखौ बियो आफा जामादार बोराइ जामादार बुरैनि बोथोर बोराइ बोथोर बुरैनि नाम लानानै फोथाराव दानि गोनोखो मुगाजों ट्रेक्टर थुक्टारजों मावनानै आरो बेयावनो दिनै सावरि फादालि आरो माखासे खामला लोगो लानानै दहाय आफा बोथोर बोराइ बोथोर बुरै जेठ आसार दानाव दानि गोनोखो माइ जेरै बायसमुथि परिमल आरो रन्जित आरो स्वर्नसाब स्वर्नमुसुरि बेफोरखौ गायनो थाखाय जों जेठ दान आसार दानावनो बेखौ गायनानै दहाय आफा जामादार बुरै जामादार बोराइ नोंनि आदैजों समान रुमबां रुमबां जाथोंसै ओरै होननानै गायबाय फुबाय जेरै गायदों ओरै फुदों बेबायदिनो आफा जामादार बोराइ जामादार बुरैनि आदैजों समान बिसं जानानै आसिन कार्तिक दानाव खानायजों समान बिदां गोलाव जानानै रुफा बायदि बियो रुफु बारनानै सना बायदि थायना एरनाय खालामनानै नै दिनै बेखौनो बे आघन दान पहेलानिफ्रायनो दाब दाब न'खराव बा नैबे दिनैनि न'खरा दिनै
बे आघन दाननि 20 तारिख बिस्तिबार तिथि बारायखौ जाग्रा लोंग्रा दिनै आलो आलो आइ बिमा आइ लोंनो खख्ला बोराइ खख्ला बुरियाव नमा न'आव दिनै सनानि थिंख्लि फेस्ता बोराइ फेस्ता बुरियाव माइनि थाइसे आलो आलो दोननानै गय जरासे सागरनि सिलपाता अन्थाइ माइनाव बानायनानै बोसोर नांखाल नां जाहाथे बोसोर नांखाल नां बे बिमा आइलों लोखिया जायखौ मावगोन बेखौनो अबदान होनोसै आरो मा बिनिफ्राय बिनो मा खालामगोन माइरं गोरलैखौ थुलुंसि बिलाइजों सिफ्लेनानै बेवहाय मोनबा फाथालिजों रेबें रेबें सनानि फाथलियाव गय जरा फाथै जरा गय खिलि फान खिलि होनानै दाउ फाख्रिखौ रुमबां हाथारना होनोसै आरो मा बे न'खरनि बिमा धन सम्पति बेंग्रा आइलों लोखिया रुजु रुमु आइगुन महागुन खालामबाय थानोसै आरो मा बिनिफ्राय बिनि सारिदिगाव सोर थागोन बिमा माइनावाबो बै बोथोर बुरैनि दिनै आइ बिमा जामादार बोराइ जामादार बुरैनि जेरै बोसोन होदों ओरै सनानि थिंख्लियाव बेबो फाग लानानै माइरंखौ आवगायना लानोसै आरो बिखाव गोबानानै दा बे माइरं थिंख्लियाव जोंनि दाउनि दाउदै आरो बेवहायनो गय जरा फाथै जरा होनानै आलो आलो खख्ला बोराइ खख्ला बुरियाव सेमफ्ला बोराइ सेमफ्ला बुरियाव सोनानै दिनै बियो मा खामानि मावो जेरै जोंखौ जेरै बिमा माइनाव बियो खांगोन बागोन बेमार गैया आजार गैया गोजौ थाखोआव गियानि गुनि खालामलांनोसै आरो मा फोरोंगोन आखल बुनाय आरो जाहोगोन लोंहोगोन जेरै बिमा माइनाव अनसुलि बेबायदिनो अननानै दा बे न'खरनि माखासे फिसा हिन्जाव हानजा हौवायानो जा बियो गोजौ थाखोआव खांलां बालांसै रग गैया बियादि गैया आलो आलो जाहोनोसै आरो मा दा बिनिफ्राय बेवहाय दिनै बे फखिनि दिमाखौ होनानै अननि सारि सारि फुरखा अननि आलियाव जोंमा जोंथि आलारि बाथि फोजोंनानै आगदानि फानसे आगखिनि फानसे जाहोनो लोंहोनो बाख्रियाव जेला माइ हानगोन 1 दन हानब्लानो बे 2 दनखौ बारायनानै होनोसै आरो मा बिनिफ्राय न'खराव फिसायनो बिहावनो बा फिसानो जाहोगोन माइहेनदाव माइरं हानगोन आगदाथिं 2 मुथाखौ बेनो सामफ्रामबो बारायना होनोसै मा खांगोन बागोन रुजु रुमु खैफोद गैया आफोद गैया निदान गैया जासे बेनो बेंलांनोसै बेनो फोरोंलांनोसै आरो मा बे जोंनि गुदि बाथौनि आसार बिसारनि आफा बाथौ बोराइनि फिसाफ्रा दा बेजों लोगोसे सारिदिगाव गोदो गोदायनिफ्रायनो गोदो जोंनि साहानि नमा न'आ आबै आबौमोननि आसार बिसारखौ बेवहाय साहा नमा न'आव इसिं अखं खफ्रा मोनथाम खथाजों गोदो रुजुदोंमोन बै इसिंनिनो दावदाब जाय दावदाबाव दावदाब बोराइ दावदाब बोराइ मोननै दावदाब थायोमोन बेयावनो सङो खावो जाहोयो लोंहोयो दा बे दावदाबा दानि गोनोखो मुगायाव खालि जोङो नैबे दा आघन दानावल' ओंखाम गोरलै बा अनला ओंख्रिजों संनानै खावनानै जाहोनायानो जोंनि थाखाय दा इसिंनि दावदाब जानानै थाबाय आरो मा दा बेयाव आलो आलो बियो दानि गोनोखो मुगायाव अखङाव दानि गोनोखो मुगाजों साथि फबनाय समायना रमायना बे जोंनि दिनै हालामनि दिनै गेस गुसजों संबाय खावबाय जाबाय बेनो बे आफा दावदाबा जाहाथे एक्सटेन टेक्सटेन जाया फिसा हिन्जावफोर बिलाइनायाबो अन्दरमहलाव हाबनो मोना नालाय बै अखङाव संनानै खावनानै जुथा फैथा गाननानै सोरबा फिसाफ्रा फिसौफ्रा संनानै खावनानै जालांबाबो बै साहानि जोंनि दानि गोनोखो मुगानि अन्दरमहल गोदाननि दावदाबा आखाइ साया हरबाय थानोसै आरो मा बोसोर नांखाल नां खैफोद गैया आफोद गैया बिनोबो दिनै जोङो जाग्रा लोंग्रा फोथारनि गय जरा फाथै जरा होनानै अगदाबाव लक्षि प्रसाद मुथा होनानै बे न'खरनि दिनैनि मावनो गोनां बाव बोर बांसा बिनोसै आरो मा दा जोंनि बर' धोरोमनि माखासे आसार बिसारा बेनो बेजों लोगोसे जोंखौ सोर रैखा खालामगोन बारि खनायाव जोंहा बिमा महाशक्ति बरमानि दङ बे बारि खनानि बरमानि महाशक्तिया जोङो दैयाव थांगोन अराव थांगोन फोथाराव खेथि बाथि मावगोन राज लामा थाबायगोन जों आसार बिसार दिनै राजनिथि गेलेग्राया राजनिथि गेलेगोन बेबसा बानिज्य खालामग्राया बेबसा बानिज्य खालामगोन दखान बानिज्य खालामग्राया खालामगोन फोथाराव खेथि बाथि मावग्राया मावगोन बायदिसिना जोंनि मानब जिबनाव खामानि दामानि मावनायाव हेफाजाब मदद बेफोरनि जोंनो रैखागिरि जानानै आइ बिमानोबो नैबे दिनै ओंखाम गोरलैयाव दिनै बेयाव सोरबाबा न'खरा फारौ होगोन
सोरबाबा न'खरा हांसो होगोन सोरबाबा जोंहा न'खराव बोरमाबो होनाय जायो आरो मा दा जोंनि बर'नि आसार ओंखाम गोरलैनि दिनै अननि लारि बैसुमुथुनि आलि जाबाबो जाख' हायै लोंबाबो लंखाय धन सम्पति बेंग्रा आरजिग्रा जौनि फख्रि होनदों ओंखामनि आलि बेदरनि आखाइ बै बिमा आइलोंनि महर मुस्रियानो दा दिनैनि दिननि जोंनि ओंखाम गोरलैनि बे आदर्शआ बेनो आरो मा